गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरबाय। बेजों लोगोसे दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबाय। भिडिअखौ खालामनो बादोंमोन आं, माने सोरबा माबा माबि बुंहरगासिनो कमेन्टआव बोराय इउटुबार माबा माबि होननानै। जेबो नङालै बुंग्राफ्रा बुंबाय थाथों होननानै थेवबो बानायबाय आं। नायलांदो बिदिबा। दिनै निउस आपडेट खौरां गैया दङ, फिसाल' हाग्रामा सारनि। दायो नुगोन एसे उनाव। नै दा गिबियावनो मोनसे ड्रामाखौसो दिन्थिनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव। बे ड्रामाया फुराना ड्रामा दै, गोदान नङा, एकदम फुराना। 10-12 बोसोरसो जाबाय खोमा बे ड्रामाया। 10 बोसोरसो जागोन, 12 बोसोर जायाखैबाबो। जाय हक फुराना ड्रामा, बे ड्रामाखौसो जों नायनो नागिरदों। दा गोसो दंबा नायलांफादो। बे ड्रामानि गुबै फावगिरिया सोर बेखौबो नोंथांमोना ड्रामाखौ नायबानो मिथिखागोन। बिथाङा जोंनिनो बयजोंबो अनसायजानाय, बयजोंबो मोजां मोनजानाय, बयजोंबो सिनायजानाय सासे फावगिरि, बिनि गाहाय फावगिरिया। दा बे ड्रामाखौ नायलांदिनि बे ड्रामाया मामोन, आरो बे ड्रामाया जोंनि खाथि खालायाव जायाखै, गुवाहाटीनि आमिनगावआवसो जादों। अब्ला नायदिनि ड्रामाखौ। যি সময়লৈকে বড়োলেণ্ডৰ সৃষ্টি নহয়, সেই সময়লৈকে সংগ্ৰাম কৰি যোৱাৰ কাৰণে আজি আমি প্ৰতিজ্ঞাবদ্ধ হ'বলৈ ওলাইছো। आं बयखौबो गसंनो थाखाय खावलायबाय आरो आंजों समान बुंफालांनांगोन। ओरैनो नङा रायजोफोर, रोजा बर' फिसाफोरनि थै गोलोमदैजों बर' हारिया थांना थादों, संग्रामजों थांनानै थादों। बेयो गेलेनायनि बाथ्रा नङा, बेयो थांनानै थानायनि बाथ्रा, मोनथायनि बाथ्रा। আজিৰ এই দিনটো 2 মাৰ্চ যেতিয়ালৈকে বড়োলেণ্ড নহয়, এইটো বড়োলেণ্ড দাবী দিৱস হিচাপে আমি পালন কৰি যাম। দিनै 2 মাৰ্চ बुरलुंबुथुरनि सेराव थानाय आमिनगावनि गेवलां फोथाराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, एबसुनि गिबि मंख्लं सुजित नार्जारी, बर'नि मंख्लं 1130 भुमखायाव जिनाहारि जानांनाय आइजोफोर, लोगोसे सान, हा आरो दै, बार गासैखौबो साखि दोननानै 25 बोसोर उनाव बर' फिसाफ्रा फिन समाय लाफिनबाय। जा समसिम बड'लेण्ड मोना थांना थानो, राजखान्थि मोन्थायखौ मोना, हानि मोन्थायखौ मोना, सुबुं मोन्थायखौ मोना, जों सोमावसारनांगोन। सिलाय बारुद गासैखौबो नेवसिनानै जों दावगालांगोन। जय बर' हारि! गोरलै आदबजों रायजो जाग्रा, बयखौबो अनग्रा, बयखौबो मान होग्रा बे बर' माहारिखौ दिनै सोलो बोलो आरो मेलेम बाहायनानै जोंनि अस्तित्वखौ सेस खालामनायनि दिनै षड़यन्त्र खालामदों। सहज सरल गोरलै गोसोजों रायजो जाग्रा बर' फिसाफ्रा बै सासे मानसिनि दैदेननाय बे ड्रामायाव जोबोद गोसो होनानै बाहागो लादोंमोन। नाथाय दिनै सहज सरल गोसोजों रायजो जाग्रा बै बर' फिसाफोरखौ बिथां ड्रामानि दैदेनगिरिया ओरैबायदि माने थगायलांबाय आरो बर' हारिखौ नाख्रेबजानायनि लामाथिं लानानै थांबाय। दा बेखौ बे ड्रामाखौ नायबानो एसे हमनो हाखागोन रायजोफ्रा। बे ड्रामाखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामहरदो। आथिखालनि खुंथायाव थानाय प्रमद बर' सारनि सरकारा माबायदि कन्डिशनाव दं, माबायदि खामानि मावदों, बेखौबो हाग्रामा सारा फोरमायबाय। आरो लोगोसे बिथांनि पार्टी UPPL पार्टीया मा कन्डिशनाव दं बेखौबो फोरमायबाय। आरो लोगोसेयैनो आथिखालाव गोदान मुगानि कारापसना मा सिस्टेमै जायो, मा टाइपै जायो, बेखौबो हाग्रामा सारा फोरमायदों। अन्नानै भिडिअखौ नायदो। मुठते UPPL বুলি পার্টি থাকিব না নাই BTCত এইটো আমার সন্দেহ আছে। আৰু প্রমোদ বড়ো ডাঙৰীয়াই যে মিছলীয়া সেইটো প্ৰমাণ হ'ল।
प्रमोद बर'आ जिमान जि কথা কৈছে একো কাম কৰা নাই এই আজি জয়নিঙৰ যেটো চেহাৰা তাতে প্ৰমাণ হয় ইহঁতে কেনেকৈ ডক্টৰ দিব পাৰিব ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ লগত আলোচনা কৰিব লাগিব যিমান হস্পিটেল আমাৰ দিনতো এনেকুৱা খালী নাছিল প্ৰত্যেক হস্পিটেল চলি আছিল কিন্তু ইহঁতে আজি অকল হস্পিটেল নহয় স্কুল কলেজতো চাওক বিৰাট প্ৰব্লেম আপোনালোকে শুনিবলৈ পাইছে প্ৰমোদ বৰৱে কেনেকুৱা পইচা খায় BTC ছেক্ৰেটাৰীৰ ভিতৰত যদি গাড়ী চলাই থকা দেখিছে এই গাড়ীৰ ভিতৰত পইচা দিয়া মানুহ আৰু লোৱা মানুহ থাকে ইয়াত মেচিন দি হিচাপ কৰি থাকে মানুহবিলাক ভাবিব এইটো ড্ৰাইভিং মানে শিকাই আছে নাকি এনেকুৱা কিন্তু ড্ৰাইভিং নহয় ইয়াত পইচা দিয়া মানুহ থাকে আৰু লোৱা মানুহ থাকে আৰু একটাটো পইচাটো কেনেকৈ খায় আপোনালোকক মই জনাইছোঁ প্ৰমীলা ৰাণী ব্ৰহ্ম বাইদেৱে 50 লাখ টকাৰ ঘৰ বনাইছিল এই বৰাগাড়ী উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াৰ বডফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ পৰিয়ালৰ তাতে 50 লাখ টকা ঘৰ বনাইছে 1 বছৰ না 2 বছৰ পিছতে 2 কোটি টকাৰ ৰিপেয়াৰিং কৰি পেলাই খাইছে কেনেকৈ হয় উল্টা ঘৰটো বনাইছে 50 লাখৰ ৰিপেয়াৰিং কৰিছে 2 কোটি টকাৰ প্ৰমোদ বৰই এনেকৈ পইচা খায় দেই ভিডিঅ'খন নাयनानै हमनो हाबाय आसलते सैथो ना असैथो बेखौ जोंबो मिथिया नाथाय रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंबाय बलेथे रायजो राजाफ्रा निश्चय साननोबो हागौ नंगौ खोमा होननानैबो दा नङाबो होननानै जों बुंनो हाया नंगौबो होननानै बुंनो हाया दा मा जायो उनावसो मिथिलांसिगोन सैथोआ मा उनावसो ओंखारसिगोन ओंखायनो दिनै भिडिअ'खौ गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'बाय जाय भिडिअ'खौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय चेनेलखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामनानै लादो प्लिज गोजोन्थों थेंक इउ जय बर' हारिनि